Hello friends, दिनैहाय ओरैबायदि मोजां मोनसे माबा बानायदों जोङो स्प्रिं बानायदों हा आसामनि बायदि स्प्रिं बानायदों गाबोन फुङावनो बेंगलर बाय going to Assam Bangalore to Assam बेनिखायनो जाग्रा लोंग्रा बानायखाबाय निमखि फिसा बानायदों निमखि गिदिर बानायदों ओमफ्राय स्प्रिं बानायदों आरो बानायनो नागिरबावदों नै दंबावो मैदाया So guys नायलांबाय थाब्लानो जाबाय ओरै सासे नागासिनो दङ नै निमखि मास्टार कुक मास्टार गासिनिफ्रायनो बे जाबाय दा होसननोसैल' बारा मालिकबो मोनो रे मालिकबो सिबो गोरोंबावसो नै बे जाबाय इयो मादो दे गोबाद्राय जागोन बांद्रायला लागाव माके मानोथो बायलायनो ना गाव बानायबानो जायो नै सावगासिनो सुमिनि लांदो जानायनोसै नै टेस्टि खालामनायसै गोथाव जादोंना जायाखै साराया फिसाद्राय जाबाय जोंना ना सुनि नायदो रायजोफोर आरोबाव दंबावोसो नै फिसा जादों बेयानो रुटि बानायनोसै रुटि बानायगोन खावना लांखानोसै दिनैहाय ओरैबायदि जाहैनोसै दायो गाबोनहाय दाउ बेदर संनोसै दाउ बेदर भाजा लानोसै मोनानि थाखाय आरो गाबोन फुंनि थाखाय रेडि बिउटिफुल जाखायो गासिबो मा होनो खारेखल गोजासोखादा गोसो जाब्लानो जायो गोसो जायाब्ला जाया मावनो लुबैयोब्ला राखौसि सिनोलाय नै बथलखौ दे एसे क्रिस्पि जादों रिमट सिनानै गिनाया सिदों मालाय नुवाखै सावैसा मा crispy है वाव खालायनो ना खाथिनायबा वाव खनाया ओमफ्राय नै देखें दे ससे गेजेर दाननांसिगोन दे इयो इराबा होनबा आं जि संखायो नै आं गोथाव सङो गोथांसो बियो बानायथ'वाखै बानायगोन आरोना समाव होसननांगोन दोनथ'नाया आखाइ सागुलायखायो ओमफ्राय मावनो बायोना रुटि हटेल गंसे सालायनो हानायनि रुटि बानायसिगोन नै नायदो सानथाम जालांनायनि खोथा दं सानथाम जागोन बेखौ बानायनानै रुटि गांसे सामब्राम दसे लोगोफोर दासान्दे साला फैसा गैजायो ओंखायनो रुटि गांसे सामब्राम बानायदों होननानैहाय माने ट्रेननि दायो रिचार्ज जानो ट्रेननिखौहाय एसे जानो बारुगोना थावाबो ओरैबायदि गाजाखा 300 लाखायो नोंथां केसबो गैया माबो गैया ओमफ्राय बेखौनो 200 250 लायो जानो मास्रायो आंथ' ट्रेनाव फैयोब्ला बाहेरानिखौसो बायनानै जायो बिरानि चिकेन बिरानि 50 थाखानि मोनग्रा दङना टेस्टि 60 70 80 नि बेसो बिराद गोथाव बिदिखौसो जायो ओंखायनो दिनैनि दिनावहाय रुटि बानायना लांनायसै न'आव मोनहैजासे थानोबो हागौ बे रुटिया ओरैबायदि सावखागोन गोसो होनानै बानायोब्ला मोजां जायो
गोसो गैयाब्ला मा जायो? गोसो गैयाब्ला एकदमबारे दाथु जायो। गोरलैया जाबाय दे। मा? गोरलैया जानायसै ना? गोरलैया एसेल'सो जानायदि। एसे जाबावनाय। औ माथो बिसि जानायलै? जाबासोबो जानाय नङा। एसे होसनगासिनो। गावस्रानि गिदिरना एसे मोजां। संख्रिनो थिग। बेखौ गोलोमनायलै आखाइनि साजोबनायनिनो एफा बुरजा गावलै दाउ लकेल ओंख्रिजों रुटिजों लकेल दाउ बायनो लाबोखादों लकेल दाउआ बारा माबा जायाना गाज्रि जाया लकेल नङाबा माथो लकेल नङाबा बयलार जायो नामा गोदोना हरनायनि सिगाङाव बुंबालाय ए बेखौ बिसनानै बेखौ बुंनांगौ गार्डेननिफ्राय मन्दिर फिथाइ गार्डेन गार्डेन होननानै मानिनो नायनायबो दाने मेंलायखायोलै जेरावबो खालाम जाबाय जाबाय एसे फानथावबावदोंना दाबो दे हास'दो गाइस फाइनालि रेडि जाबाय गोथां दंबावो एसे नै संगासिनो दङ बेबो मोनाखै रुटिया रेडि फर टुमरो नाइट अके नट फर टुडे गाबोननि थाखायसो गाइस थावआव एवदों गख्रुखौबो थावआव होनायसै नामा नै ओरैबो ओइ रुटि सावग्राया मोसालायबावदोंसो नै स्प्रिंआ जोंनि स्प्रिंआ जाहैबाय संख्रिनिसो दे नै जानो गोसोबा संख्रिखौनो जा खनसे जानो गोसोब्लालाय संख्रिखौनो जा बानायनानै निमखि गिदिर बानायबाय नै निमखि गिदिर बानायबाय आरो नै बेहाय फिसा दंबायो गिदिरा आरो दंबायो बानायजोबाखै लोगोफोर मेंनानै उन्दुबाय नै ये है अमा बेदर यही दे दो क्या अमा बेदर खाने का चीज को आसान टेक्टर हम लोग अच्छा से खाते हैं अमा बेदर में क्या है नहीं लाभियो गाबोन बिदि संजोबजोबनो दा संना दोनखादो दा सोना दोनजोबखादो माल माथा संबोलाय बोराय संबोलाय लाबोदोबो सामब्राम सोनांगौ होमबालाय ओंखामबो लांनांगौ नै ओंखाम गाव जायो ओंखाम एसे लांसै बे दाबो लादों ओंखामालाय गाबोन फुङाव संबानो जानायसो ओंखामालाय मोनदों जानदो आमायनिखौ बिसानो गालांदों आलुआ ए लागोनसो ना जोङो कुकार मोनसे लागोन कुकार मोनसे लानो कुकारसे ओंखाम लागोन ओंखामा फार्स्ट जागोन ना फार्स्ट टिपावनो जानांगोन फार्स्ट नाइटआवनो मोदानजोब्बाय नै मोदानजोब्बाय नायलाय दोननोसै लोगोफोर बानायनायखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट होलायदो आरो कमेन्टआव खोन्थाहरदो माबायदि बानायो ओरैनो जास्ट टाइम पास सोलोंदों गावबागाव जानो आन्था भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आं नायनायनि थाखाय गोजोन्थों